Hopen, गेजेराव होफेन आयो सयथिबो शुटिं होदोलै शुटिं दा शुटिं होला मा जायो हाबा आया माबा जाबाय हेल' खुलुमबाय रायजोफोर नै जोङो दायो थांगासिनो दङ गोजोननि नोगोर क'क्राझार दिनैथ' बड'लेण्ड एफसि जों कार्बि आलं मर्निं स्टार एफसि मोननैनि गेजेराव बादायलायनाया जागोन सोर देरहायो नायनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थुदो बिदिब्ला डाइरेक्ट स्टेडियामाव थांनानै लोगो हमनायसो सफैबाय जोङो दायो गारि पार्किंआनो ओरैबायदि बुंजोबखाबाय आरो फैगासिनो दं फैनाय नै सान्दुङाबो अयथासार आयौ गरमानो गरम मानसियानो मानसि रह' नै रायजोफोर जोंनि क'क्राझार साइ स्टेडियामाव मा खेला जागोन नैबेयाव नायनानै लादो स्रायहाय टिकेटआथ' मोनखाबाय अलरेडि जोंनिया न'निफ्रायनो थांनानै हाबफैनो नाङो 2 नाम्बार गेटजों मानसिफोरखौ नायदो बेनो जाहैबाय साइ स्टेडियामनि बाउन्डारि मेन गेटना बेनो जाहैबाय हा बेजों हौरैसो मेन गेट बियो VIP नि हाबबायमोनलै हाबनायालाय सिङावहाय नै क'क्राझार साइ स्टेडियाम सोरजों सापर्ट दङ गरमाथ' अयथासार गिसि खालामदों दै गारनानै बैजों जिरायग्रा सिख्लाफ्राथ' मेकआप फुना फैनाया खम लस जाबाय बियो गोलोमनानैनो ओरैबायदि आरोखि मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा गिलारे एकदमबारे आधाया सान्दुङा आरोखि मानसियाथ' बरथिक जाबायानो एसे साइकेल मावहैब्रा दं सोरबा सान्दुं जानानै मानसियाथ' दिनै बरथिक नै जों बेहाय खोलाजों जिरायबाय जोङो गैला सिख्लाफोरनि मेकआपआ खारजोब्बाय गोलोमनानैनो प्लेयारफोर ओंखारसिगोन हाब्लिफोरखौ नायदो दानिया बरथि हाब्लिफ्रानो थाइसे सिनायनायसै गैया बड'लेण्ड एफसियाथ' मानसिया खिन्थु बरथि जाजोब्बाय नै जेरावबो गैला दायो खेलाया जागायसिगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जोंजों लोगोसे सोर देरहायो सापर्टआथ' बड'लेण्डजों दं जायगानि हिसाबै सेंग्राफ्रा सोरजों सापर्टरा एसे खोन्थाहरदो दे सोरजों सापर्ट बड'लेण्डजों दा देरहाजानो लुबैयो दा बड'लेण्डनि जानानै देरहानांगोन नङाब्ला गुग्ला जालायनानै खिथ' जानानै थांजागोन जों
ओरै थांफैनो पाब्लिकफोरखौ नायदो ओरैबायदि नै बिहिर जाब फाथै जाबनाय बायदि इसोर आयो सान्दुंजों लामस्रेंनांबायलै जोङो असेन सानना हायदों असेन जौलांदों जोङो सिङाव मोनखादोलै जायगाया जोङो गोबां ओरैबायदि गिलारियानो भर्ति माखासेया सान्दुंजों खामथाबजानाबा नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै हाबथारबायमोनलै सयथिबो लाखि बोथोराव जोबखायो पाब्लिकफ्रा दाउस्रि हाजि बायदि बोरै जाखोलै गं दं नामा रायनोलाय बोरै जाखो बोरै जायो खास'ला मोनबायमोन बड'लेण्डआ जाहांलै माथो रायजोफोर जाखाबायमोन आयै माथो जाहैखो अक्साइड जाबाय नामा गलसे सोजाबा बड'लेण्ड टिमा इजि गेलेयोना उल्थासो गारना होबावो सान्दुंलाय लाइट सावना होलाबायग्रा मोना फोजोबलांबाय साबख'जोबजायो बलानो नेलायैसो उलुनों बलखौनो जा सिरियास गेलेयो
आसो नायगौमोन केमेराखौ खेबनाङासै बड'लेण्डआ सफैफिनबाय बसफिनबाय 1-1 जाबाय कार्बि आलं 1 बड'लेण्ड 1 गोजोनबाय दा सफैनायखाय बरिया एबार लागावनानैल' होदों आंसो नायगौमोन केमेरा बड'लेण्ड एफाबां सापर्टारफोर फैदों एसे मोजां गेलेनानै देखाय जोंहा खालायबाय दा मान खिलायबाय मानसिखौ नायखाया 나하고 잡아주는데 뭐지 이시 자율래 같이 예리네 동당9岁看到回来。哎呀！दायो समान समान जाहैबाय बड'लेण्डआबो 1 कार्बि आलंआबो 1 ओमफ्राय हाफ टाइम जाबाय दै लोंहैनांसिगोन दै गांबाय बड'लेण्डजों बिराद सापर्ट दंलै दासिमबो स्टेडियामानो गोमजोबखायो माबा जाबाय नि माबा जाबाय माबा जाबाय सेस गोजौसिम सान्दुं हाबहैजोबबाय हनै सानजा लागोआव गैलालै हथिबो माइ लामनाय बायदिल' लामखाबाय नै साहा खोलाहाला हले बिन्दास गेलारियाबो बुंजोबबाय माथो गेलारिलायनो भिआइपिया सेकेन्ड पस्ट आयौ एसे खरा जाबावनांगौमोन लाबो माइना सोबावो एफा चान्स मोननायावनो बुराय होलांजायो बलखिजों खुबैसंनायसो नामालैलाय
Sih. Haba. Belakang tuh. Ayo. Wah, dacinya lihat ini. Udah sibda malah ini ubah hunai. Wah. 우리 호텔에 자. 예. Hiệp play cho nó vào lên. Cả bay lên. Ai dám chơi mà? Serious ball. Thank you, keeper. Thank you. Serious ball mà sôi chibơ. Ari beltai kena aku bra. Kaltak kultak man lainnya juga lagi thar. Ada orang sakit bau. Sana gereng ne. Nak belum ni. Sôi chive. Hupen, gijera hupen. Ayo, sôi chive. Shooting hoda le, shooting. Tak shooting hola mas ayo. Aba. Ayo.
सासे गोलैना थाबावो आरोबाव बे बारा जायासैना जानायालाय हरैबो नै मोनबावबायमोन नै ini juga kamu masih bilang lah kuliah tak pun wow langsung depan nih बोरै जाखो सिनिखौबो सासे लांनांगौ नै दानिया नै दानिया ओंखारलायबाय गावसिसो जाम्बाफ्रा लाबो जाबाय हामाखसै बेखौनो आयै बेखौनो हामाखसै सेसखा लाबो मोनबाय गारफैबायसो ओरैनो मा गोग्लैनानै थानाय मानायल' जाखोब्रा खेलायालाय बोरै जाखो क'क्राझार साइ स्टेडियामावहाय बड'लेण्ड एफसि कार्बि आलं मर्निं स्टार एफसिजों दुरान्ड कापनि मेच जाबाय थानाय समावहाय हरखाबै बबेबानिफ्राय बेरे हानजाया फैनानै फिल्ड गेजेरावनो बेरेफुंफैयो आरो गासैबो उन्दुनानै थाजोबनाङो जोंलाय सानदोंमोन माबा मोनसे दावराव जानायनि ट्रेनिंफोर होनानै दोनदों नामा नाथाय बिदि नङा बेवहाय बेरे हानजासो फैदोंमोन आरो मधुमक्खी फुटबॉल मैदान में मधुमक्खी आया इसलिए प्लेयर लोग को ऐसा सोना पड़ गया माबा जालायबाय हनै मेंब्रायगासिनो आयो मेंब्रायनायल' आरो थिखोनानैसो लाबोनांलायगौ जाबाय बोरै जाखो दिनैलाय गैलालै सिने सान्दुंआ हनै खखाजों माने होयो माथो थाख्लायालाय बरिया मिथिंगाना सोर जाखो
सोखो Terus barra buri apa sih? Terus buri jalan ke? 58 minit jabai, 90 minit hodeng nalai. Chin 4 minit sih ekstra hena godang. Bodolen 2 Karbi Along 1. Jo son bau dale gol cie. Dua ini ya. Lah bener dah. Buria. Wala. Yo. Extra 2 minit hawa time ma जोब्बाय मोन time दलेना गदनै दं ओमफ्राय 90 minit कमप्लिट जाबाय ओमफ्राय कार्बि आलंआ गदसे आयै सयथिबो गोसो हो माइ फामजों फैलै बारालै बरिया अखा हानायसिगोनलै गरम खेला है मोनबाय मावदोलाय लुरगौलाय बे मासथिनि मुस्लिमनाबो सबसे मा बेफोरखौ नेबाय थायो नामा गल हाबनाय जोंनि केपारा देखायलांबायसो ओरै बरिया केपार भाई मोखांखौसो सिनायमोना जाबायलै एफा गिदिर जुंख्लामागौ वाव हामबायलै जाबाय दे अरजाले नाइनटि मिनिट एक्सट्रा टाइम होदों खय मिनिट होखो बैयावसो नाहरनांगौमोन बेयावबो होलांजायो एक्सट्राखौहाय गैया उरायलांबाय गोजौजों बे बेलथायलाबायनानैलै हारसिंनो बे गरम जादों खेलाया लासाव जोबसि अफार टाइम मानसै नालाय जोमायसै हाबाब नाथाजायो हनै नै बोसोराव दाने जोमायसै बारा गोबाव गैला बोरै खिन्थागा जासिगोन नालाय नै गलांनांगौनो गोसो दं बिदि जोदाव नाङा थिफोरफ्रा सर' जायो गरम मा गेलेदों टाइमा जोबखानायसै 2-3 मिनिटसो दंबावोदां टाइमाथ' सिगां जोबखाय ओमफ्राय एसे बारायना होदों थाथ' थुथ' जानायखाय लाबोदोलै लाबो गेजेराव गारदोलै जग्ल'आ साला मा बे 23आ बांद्राय लेभेल जोदोंलै
मा एफा लेभेल एसे 23 खौ फोसाबनांगौ बांद्राय गोरों बायदि लेभेल लाना जोदों खसे दे जाबाय गारफैबायसो नामा ए केमेराखौ फिदिंनो रोंलायासैलै माबा जालायबाय हनै माबा जालायबाय ओमफ्राय लांहोबाय थाखो बलालाय होहरदो होबथाखो ना माखो देरहाबाय होमब्ला दा माब्रै मोनखो देरहानानै गेलेनाया एसे फोसाबबावनांगौ ना आरोबाव नांबावगौ गेलेनाया आरोबाव नांबावगौ ना एसे फोसाबबावनांगौ चलो दाया बड'लेण्डआ गरनै ओमफ्राय कार्बि आलं मर्निं एफसि चाइनिज स्टार गलसे मानसि रायलायनायखौ आन्दायना नामा जों थांनोसै बड'लेण्डनि सापर्टार गोजायो गासिबो नै ओरैबायदि स्ट'रि बुंजोबलायनायखा कमप्लिट गोजोनबाय देरहानानै मानसिया ओरैबायदि बथिक दासिम बड'लेण्डनि सापर्टार गोजा आरोखि बिसोरो बा रायजोफोरखौ बायबाय लाहोलायसिदों नै बड'लेण्ड टिमा एसे मोजां फोसाबबावनांगौ बांद्राय लेभेलाव जों नाङा फोरोंबाय दे मेन गेटनाव बेफोरबायदि साजायलायखादों आरोखि नै ओमफ्राय जों दा एजों ओंखारलांनायसै खेलाया जोब्बाय नालाय बड'लेण्ड एफसिया गलनै ओमफ्राय कार्बि आलं मर्निं स्टार एफसिया गलसे दा ओंखारनायाव मेन गेटजों ओंखारनायसै आरो ओरैबायदि फैदोंलै रायजो मानसि होनब्ला मानसि अयथासार दा जोंबो थांनो ओंखारबाय ओमफ्राय मोनसे खोथा बड'लेण्ड एफसि टिमनि नायदोंब्ला एसे साबसिन गेलेबाव आरो माने खायसेया एसे लेभेल बारा गेलेनो नागिरदों बेफोरखौ एसे समान खालामबाव नाथाय देरहानायनि थाखाय गोजोनदों जोंबो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय दा जों दा गावबागाव न'आव थांफिनसिगोन